नायलाय नायलाय अलांनो हाजिरा मानसिफोरनो बा इउटुबनि बागै इउटुबा रावनि बिमा बिफा मा नङा होननानै कम्पिउटारनि बिफा माबा जोबोद दावराव दावसि सोलिगासिनो दंना गाइस वेलकाम बेक माथो अखायानो गागाला आंजों फैयो फै ओरै फै फै जों थांनो लोगोफोरनाय अखायानो गागाला माथो नै न' खाबाय थादों ना बेजा नै सिमफाय जोब्बाय आरो नै बेवहाय थांदो थांदो अखायानो गागाथारला ओमफ्राय दा नै जोङो ओरै फैबाय बे दाखालि बिजानि न'खौ खाबाय थादों होननायाबो बाथाम दुबाय बाथाम दुनानै थिंबो दुबाय बारिफ्राबो हाग्रा गोजा जाबायलै हाग्रा गोजा जाथारबाय बारिफ्रा नै नायना गय दंफां दं जा ओमफ्राय आसोला मा खालामदों बेखौ नायहैनि मोखां सुवाखैलै दाबो मा खालामदोंथाय आसोला बबाव लांनो बेखौ ओरै नायलाय नायलाय बबाव लांनो हाजिरा मानसिफोरनो बा अबाव आबोथ' जोब्बाय लोगोफोर बेजों लोगोसेनो मोनसे खोथा सरजाबनो गोसो जायो आरोना मा होनो इउटुबनि बागै इउटुबा रावनि बिमा बिफा मा नङा होननानै कम्पिउटारनि बिफा माबा जोबोद दावराव दावसि सोलिगासिनो दंना बेफोरखौ रावबो जेबो जिंगा दासि बेफोर जाबाय गावबा गाव बिसोर जाय नांलायदों मादों बिसोरनि गोसो आरोना खिन्थु जाय बेवहाय हाबसोनो बे जाम्बा बायदि जागोन बेनिखाय बेफोरबायदिखौ जेबो खेरखेराय नाङा गावबा गाव भिडिअ बानायलांबाय था नाथाय एफा गिदिर इउटुबारफ्रानो जुदि एफा गिदिर इउटुबारफ्रानो जुदि बेबायदि नांलायोब्ला अब्ला फिसा फेला बै इउटुबारफ्रा मा अब्ला मा जोंबायदि फिसा फेला इउटुबारफ्रा गुबुनजों नांलायनो मा आरो जोंखौ बुजायनो बिसोरहा मा पावार थागोन आरो बिसोरनि एडभाइस होनाय जाय बिसोरनि एडभाइस होनाय भिडिअफोरखौ जों माबायदि जों बजबना लानो हागोन बेफोरथ' जाथावनाय नङाना अब्ला बिथांमोना गावसोरनो बुजिनांगौ आरोना नङाबा बे जोबोद गाज्रि जागोन आरोना लोगोफोर आसा खालामबाय दिनैनि भिडिअ बिसोरनो जुदि नोंथांमोना आंनि चेनेलखौ दासिमबो साबसक्राइब खालामाखैब्ला प्लिज अननानै चेनेलखौ साबसक्राइब खालामना ला चेनेला बुहुत डाउनाव थांबाय आंना भिडिअ होआयाबो बुहुत गोबाव जायो ओंखायनो नोंथांमोना जाहाथे अनसायो आरोना बाय बाय लोगोफोर